हरनि 1टासो बाजियाव बिहावा सिरि मोननानै गावनि जेनालाखैजा नाहरबाय। नाहरनायाव नुबाय बिहामजोनि जि खिरखि दंमोन, खिरखिनि ग्लासखैजा माने बै न'नि लाइटआ अफ जायाखै, लाइटआ जोंनानै दंबाय दोङो। बेनि थाखायनो बे बिहावा थांनानै दरजाखैजा खोब नायखुमानो नाजाबाय। इथिं इथिं नायबाय, नाथाय जेबो नुनो मोनासै बियो। बेनि उनाव खिरखिया एसे खेंनायदोंमोन फारसे, आरो खेंनाय थानायखाय बे बिहावा थांनानै खिरखिखैजा दिंल' दिंल' नाहरबाय, आरो नाहरनानै नुयोदि बिहामजोआ बे रुम सिङाव दोङो आरो देहायाव गांसेबो जि गैया। खुलुमबाय लोगोफोर, आं मिथुन आरो फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव। आरो दासिमबो जायफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। थौदो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। गंसे न'खराव खोब धुमधामै फिसाला गेदेरनि थाखाय सासे बिहामजो लाना फैबाय न'आव। आरो बे बिहामजोखौ बिहावा ओरैबायदि मोजां मोनो, माने जेबो बै बिहामजोनि सायाव माने जेबो गाज्रि बाथ्रा बियो खोनासंनोनो हाया। जोबोद अनो, जोबोद मोजां मोनो। बिदिनो बिसोरनि न'खरा मोजाङैनो सोलिलांबाय दंमोन। आरो जाय फिसाला, बै फिसालानि बैसोआ प्राय 30नि सायाव जागोन, आरो बिहामजोनि बैसोआ 20-22नि गेजेराव जागोन। आरो बिदिनो संसारा सोलिगासिनो दोङो, जेबो माने दावराव दावसि गैया, खोब सान्थियैनो बिसोरनि न'खरा सोलिगासिनो दोङो। आरो सानै बिनानावबो दोङो, जाय सेंग्राया हाबा खालामना लादो, बेहा सानै बिनानावबो दङ न'आव। थेवबो माने न'आव जेबो असान्ति गैया, बिसा खोब मिलायलायनानै सोलिगासिनो दङ। नाथाय बोसोरथामसो उनाव बे फिसालाया बिफानि सिगाङाव सानसेखालि हराव बुंबाय जे, आफा, आङो दिल्लीयाव थायो, जेराव माने ओंखाम सोंखाम संनाय एसे खामानिफोराव जोबोद डिस्टार्ब मोनबाय दङ आङो हारसिंनो। आं सानोदि माबाखौ, हिनजावखौ आङो लांफानो होननानै। बिदि बुंनायाव बिफाया बुंबाय, लाना थां, जोंहा जेबो माबा गैया, फिसाजो सानैया देरबायानो, जेबो टेनसन गैया, नों लानानै थां। बिदि बुंनायाव जेब्ला थाङो, बियो थांनो गोनाङाव बे हिनजावखौ लानानै थाङो। आरो हिनजावखौ लानानै थांना बोसोरसेसो बेयाव थाहैबाय। आरो थाहैनायनि उनाव ओरैबायदि मोनसे खैफोद फैबाय, आरो बे खैफोदखौ दाबायदियाव बयबो मिथिगौ, बे जाबाय कर'ना। कर'नानि टाइमाव जेब्ला लकडाउन जादोंमोन, अबेनि मानसि अबेयाव थांदो, सब खामानि दामानि बन्द। बिनि उनाव बिसोरो माने दिल्लीनिफ्राय न'आव फैफिननो गोनां जानायसै। आरो न'आव फैफिननो गोनां जानायाव बिसोरो न'खराव रायज्लायहरबाय जे ओरै थोरै बाथ्रा, जों न'आव थांफिननांदो। बिफाया बुंबाय, फै, जेबो खोथा गैया। बिदि बुंनायाव बिसोरो न'आव फैफिननायसै। आरो दा जिखालि माने गेदेर घटनाया जादों, बिखालिनि बाथ्राखौ जोङो सावरायलायगोन। इखालि हराव सब उन्दुजोब्बाय दोङो, प्राय 1टासो बाजियाव। आरो गासैबो उन्दुजोबनायाव बे बिहामजोआ सोरनोबा फन हरो। आरो फन हरबाथाय दसे उनाव सानै सेंग्रा फैयो न'आव, बाइकखौ सेस्लायाव दोननानै, सासेया सेस्लायावनो जना थायो, आरो सासे न' सिङाव हाबफैयो। हाबफैनायनि उनाव बे बिहामजोजों बै सेंग्राजों गावसोरनि जि मावनो गोनां खामानि, बिदि मावबाय थानायावनो
इखालि माबोरैबा गावनि हौवाया माने सिरि मोननाय बेयावनो गासैबो उन्दुना थानायावनो सब बै रुम सिङावनो नोंथांमोना भिडिअखौ लास्टहालागै नायबा बुजिना मोनगोन काहिनिया आसलते माबोरै बिदि जानो हादों माबोरै सासे मानसिया बेफोरबायदि खामानि मावनो हागोन गासैबो उन्दुना थानायावनो बिसोरो माबोरै बिदि खामानि मावो बिनि उनाव बिसोरो बिदि माबालायबाय थानायावनो बै हौवाया सिरि मोनो आरो सिरि मोननाय लोगो लोगो हौवाया बुंबाय आरो जायबो हौवाया जाबायदि बुंगोन बिदिनो बेबो बुंबाय नोंहा रैखा गैया नों मोजां खामानि मावाखै बिदि बुंनायाव बे सेंग्राया बै हौवाखौ उनखैजानिफ्राय गोन्नायाव माने ओरै हमथानानै थाबाय आरो हिनजावा सिङाव माने आथिङाव हमनानै निमाहा बिबाय थाबाय नाथाय बै सेंग्राया बै हौवाखौ हमथानायाव अब्लादि बिनि माने जिउआ गोमालाङो बे थरखौनो मोना आरो दसे उनाव जेब्ला आखाइखौ हेगारना होयो बे हौवाया थबनो माने हायाव गोलैना होयो आरो गोलैनायनि उनाव दा मा खालामनो बै सेंग्राया बिसना सादोर गांसे लाबोनानै बेखौ माने खाथुमजोबनानै आरो बाहेराव जाय गावनि लोगो दंमोन बेखौबो लेंहरबाय आरो सानैबो बेनि हौवाखौ लाना थाङो लाना थांनायनि उनाव दावखानायै न'आव दावराव फिसालाया गैया फिसाला गेदेरा आरो बिहामजोआ बुंबाय जे हराव हासुनो होननानै बाहेराव थांदोंमोन आरो बिनिफ्रायनो बियो न' सिङाव हाबफैयाखै आरो थिग बिदिनो पुलिसाव एफआइआर होबाय जे ओरै थोरै बाथ्रा जोंहानि फिसालाया मैया हराव बाहेराव ओंखारदोंमोन ओमफ्राय मानसियानो गैया दिनै सानसे जाबाय दिनैबो फैयाखै बिनि उनाव पुलिसा खोब माने नागिरबाय नाथाय जेबो माने सुलु मोनासै बिसोरो नागिर उनाव न'नि मानसिफोरखौबो सोंनो हमबाय आरो पुलिसा बै बिहामजोनि सिगाङावबो माने सोंनो गिरदोंमोन नाथाय बिफाया हावथेना होयो मानोना बिफाया बिहामजोखौ बिदि माने साननोनो हाया ओरैबायदि मोजां मोनो आरो बिहावा माने सिगांनो गाथोना जोंहा बिहामजोखौ बेफोरखौ माने सन्देह खालामनो लाब गैया मोजां खोन्था नोङा बेफोरो बिहामजोआ बिदि मावनोनो हाया बेफोरबायदि बुंनानै पुलिसखौ होबथाबाय थायो नाथाय उनाव जिखालि आं नोंथांमोनखौ स्टार्टिंआवनो बुंदो जे हराव सानसेखालि माने 1टासो बाजियाव प्राय बै गोमानायनि 6 माससो जाबाय आरो 6 माससो जानायनि उनाव बिसोरो दा माने कन्टिनिउ खालामनो हमबाय बिसोरनि जि गोसो थोलायनाय माबाखौ सानफ्रोमबो बिदिनो हराव लेंहरो आरो फैनानै दसे एन्जय खालामनानै बिदिनो थांफिनो आरो खालि माबोरैबा बोराया बै फिसालानि सिन्थायाव उन्दुलाङाखैमोन आरो उन्दुलाङैयाव फैनानै बिदिनो लाइट जोंनो थानायखाय नायफैयो आरो एसे बेलेग टाइपनि आवाजफोर बे बोराया खोनानो मोनबाय थायोमोन आरो मोननायखाय बियो फैनानै जेनेलाखौ माने खिरखिखौ नायफैबाथाय न' सिङाव सानैखौबो नुबाय नुनायनि उनाव बिहामजोआ माने आसरित मोनबाय माबोरै माने बिहामजोआ सिगांनिफ्रायनो सानबायदोंमोन जे सोरबा नायखुमानाय रखम माने गावहा गोसो सिङाव सानबायदोंमोन बेनिखायनो बियो फैनानै खिरखिखौ बन्द' खालामनो होननानै नायनायाव नुबाय दे बिहावा गसंनानै दं बिनि उनाव बिहावा बुंबाय नोंखौ आङो जेब्लाबो बेफोरबायदि मावगोन होननानै आं सानाखैमोन आरो बोराया बुजिनो बाखि गैला बिनि उनाव बै सेंग्राया बोरायखौबो धमकि होबाय नोङो जुदि बेफोर बाथ्राखौ सोरनोबा खोन्थायोबा नोंसालाखौ जेराव गथायदो नोंखौबो बिदिनो गथायगोन नाथाय बोराया जेबो गिया गारानो बियो थांनानै अखानायै पुलिस थानायाव एफआइआर होबाय आरो बै माने गासै बेयाव साथामखौबो बिहामजो आरो बिहामजोनि बै गोसो थोनाय सेंग्रा आरो लोगोसे जाय बै हराव फैनानै बैजों हेफाजाब होदोंमोन माने बै फिसाला गेदेरखौ बुथारखांनायनि उनाव दिखांना लांनो थाखाय बैखौबो साथामखौबो एरेस्ट खालामनायसै पुलिसा आरो एरेस्ट खालामनानै जेब्ला सोङो
आसोल खोथाया स्टार्टिं जादोंमोन बिसोरो दिल्लीयाव आरो बै जाय सेंग्रा बेखौ बिहामजोआ जायखौ लेंहरबाय थायो बे जाबाय बिसोरनि न' खाथिनिनो नाथाय सिगां जेबो रिलेसन गैयामोन नाथाय बै फिसालाया जेब्ला दिल्लीयाव लाना थाङो बै न' खाथिनि सेंग्रायाबो बै बेजोंनो माने खामानि मावोमोन आरो मावनायावनो बिदिनो थांलाय फैलाय जायो न'आव थांलाय फैलाय आरो लोगोसे बै फिसाला गेदेरा एसे सेरेबबो लोङोमोन बिदिनो सानैबो लोंजाबो आरो खोब रायलायो साथामबो टाउनाव थानाय जेबो माने होबथा गैया बिदिनो लासै लासै बै बिहामजोआ माने गावनि हौवाखौ गारनानै बैनि फालै एसे माने गोसोआ सोलायलांनायसै आरो सोलायलांनानै मब्लादि बिसोरो माने फनाव रायलायलायनाय बिदिनो मब्ला गोसो थोलायनायाव माने चेन्ज जालांदों गावसोरनो मिथिना मोनासै बिनि उनाव लासै लासै बिखौ लेंहरग्रा जाबाय न'आव हौवा गैयाबा माबाबा बिदि लेंहरबाय थाग्रा जाबाय आरो बिदिनो बिसोरो जेब्ला गामियाव फैदोंमोन गामियाव फैनायावबो बिदिनो बिसोरो माने कन्टिनिउ खालामबाय थायो बिसोरनि माबाखौ आरो सानफ्रोमबो बे बिहामजोआ बिसोरनि न'खरनि मानसिफोरनो माबा मोनसे निसाजुक्त बुस्थु माने ओंखाम ओंख्रिफोराव होनानै बिसोरखौ माने हराव जाहाथे थर मोनै 12 घन्टा पुरा मोजाङै माने थर मोनै उन्दुना थानाय बायदि मुलि बिसोरनो होयोमोन आरो जेब्लानो बिसोरो उन्दुलाङो न'खरनि मानसिया गासैबो अब्लानो बियो बेखौ बै सेंग्राखौ फन खालामनानै लेंहरोमोन आरो गावसोरनि जि मावनो गोनां खामानि बेफोरखौ मावनानै फोजोबनायनि उनाव बे सेंग्राया न'आव थांफिनोमोन बेफोर गासै बाथ्राखौ जेब्ला खोनायो मानसिफोरा आसरित मोननायसो माबोरै सासे बिहामजोखौ इमान फोथायनायनि उनाव इमान माने न'खरनि मानसिया अननाय होनायनि उनावबो बेफोरबायदि जानो हागौ आरो बे घटनाया नोंथांमोननो आङो खोन्थानि बे इउपिनि घटना आरो एकदम रियेल घटना किसुमान बाथ्राखौ जोङो हयथ' निउसफोराव मोना नाथाय आङो नोंथांमोननि थाखाय बेफोर माबाफोरखौ लाबोयो मानि थाखाय जाहाथे नोंथांमोना मिथिना लायो जे न'खराव माबोरै घटना जानो हागौ नोंथाङा जुदि साबधान थायाबाथाय जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो गोजोन्थों लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ